एक्स NDFB वेलफेयर एसोसिएशन मैया मोनसे गोदान आफाद दानाय नोंथांमोना नुदों माखासे मिडियाफोराव नोंथांमोना बेखौ भाइरेल जानाय नुदों आरो बिसोरनि जि थांखि अबजेक्टिभ गासैखौबो नोंथांमोना खोनानो मोनदों बिसोरनि थांखियानो जाबाय मा NDFB बिथांमोननि जि माखासे समस्या जायफोर समस्या BTR गोजोन गोरोबथानि उनावबो दिनैसिम जाफुंसाराखै बै माखासेखौ सुफुंसारनाय बै माखासेखौ फोजोबस्रांनाय जेंना जेंसि गासैखौबो बोस्रांनाय आरो NDFB बिथांमोनखौ खौसे आरामै संसार जानायाव मदद होनाय बेबायदि थांखिजों बिथांमोना बे आफादखौ दादों बेनिखायनो वेलफेयर एसोसिएशन बेबायदि नाम दोनदों नाथाय बाथ्राया जाहैबाय बेवहाय माबा मोनसे किन्तु थानाय बायदि आं नुनो मोनदों मानोना बे आफादाव दासिम दिनैसिम जेसेबांखिनि आइडिया मोनदों आं मिथिदों बै हिसाबैबा बेवहाय रन्जन दैमारि फेक्सननि गोबां NDFB बिथांमोना बेवहाय गैया होननानै आं बुंगोन माने जाबादि ससियेल मिडियानि थ्रुयै जायफोर इनफरमेशनखौ जों नुबाय थादों बे हिसाबैथ' इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोना बेवहाय जेबो लोब्बा गैया दैट मिन्स आं नोंथांमोननो मैयाबो बुंदोंमोन जारिमिननि बाथ्रा दारुननि बाथ्रा बुंदोंमोन जे जोंनिया बबेबा मोनसे एखे सेम जि अबजेक्टिभ बे थांखिखौ लानानै एखे साइजनि कपि पेस्ट आफाद बेबायदि थाखायो जोनोम जाखायो जोंनिया आरो बेनो अराय सम जाबाय थादों माने मोनसेया मोनसेखौ फेजेननो थाखाय सेम रोखोमनि मोनसे क्रिएट खालामनाय माने बबेबा हाथियारखौ फोजोबनो थाखाय बै हाथियारजोंनो एखे टाइपनि एखे पावार थानाय हाथियारनि क्रिएट खालामो मिथिंगायाव बेबो मोनसे नियम हिसाबै सोलियो स' दुनियाव जुदि सोरखौबा दुर्बल खालामनांगौबा बैबादिनो नाथाय बिनि अपोजिट मोनसे क्रिएट खालामनांगोन मा बेबादिसो जानो थांदों नामा बिसोरनि गेजेराव गोरोबलायनायखौथ' आं नुखायाखै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिसोरबोथ' NDFB फोरनि समस्याखौ लानानै दादों आफादखौ बबेखानि बैहाय जायफोर NDFB बिथांमोना दङ बिसोरो बबे फेक्सननि बेखौ नोंथांमोना मिथिगौ आरो जायफोर दा आफाद दादों बिसोरो बबे फेक्सननि बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हादों बिसोरनि माखासेया पलिटिकेल दैदेनगिरिफोरजों माखासेया खाथि सोमोन्दो दं बेबायदि जों मिथिनो मोनो जेबो आंथ' मिथिया नाथाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव बेफोरखौ नुगासिनो थादों स' जियानो जा मानो बे आफादखौ दानायनि गुबै जाहोना मा बे दासिम मोगथाङाव फैयाखै बेनि आन्दोआव मा जाहोन हाबनानै दङ गोबां मानसिफोरानो बुंदों बे जाबाय बेनि जि एजेन्डा बेनि जि थांखि बे आफाद दानायनि जि थांखि बे आफादनि थांखिया जाहैबाय मा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोनखौ दुर्बल खालामनाय बिसोरनि जि स्टेटास बिसोरनि जि फिल्ड बेखौ एसे दुर्बल खालामनाय टारगेटजों बेखौ दादों आरो नेक्स्ट 2025 मायथाइयाव इलेक्सन फैबायदोंना बे इलेक्सननि थाखाय भट बेंकखौ पावारफुल बानायनो थाखाय स्ट्रं बानायनो थाखाय बे आफादखौ दादों आरो बेनि आन्दोआव सोर थानो हागौ बेनि आन्दोआव मानसिफोरा बुंलायसोदों बेनि आन्दोआव गबिन्द बसुमतारी बिथां थानो हागौ बिआर फेरेंगा थानो हागौ बा UPPL सरकारजों लोब्बा थानाय माखासे मानसिफोरनि मोनसे टेकनिक जानो हागौ बेबायदि मोनसे आइडिया खालामनाय जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों नङाबो जानो हागौ बे जाबाय बुंनायसो मिडियानि गासै बाथ्रायानो सैथो जाजोबा लोगोफोर मानोना जायखिजाया बिथिङानो माब्लाबाबो फिक्स नङा पारफेक्ट नङा माब्लाबा बियो नों जि सानदो बिनो जाजोबा नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ बा इसे नंगौ इसे नङा बा नंगौमोन फिउचाराव थानो नङाबो जाहैनो हागौ बा नङामोन इयुनाव थानो नंगौबो जाहैनो हागौ बे समजों लोगोसे सोलायलांबाय थायो लोगोफोर स' गासैबो सोलायसुला स' मा बिदिब्ला बेनि आन्दोआव गबिन्द बसुमतारी डेपुटि CM बिथाङा दङ ना फेरेंगा बिथाङा दङ ना प्रमद बर' बिथां ना सोरबा स' गोबां कुइसन जादों आरो मानसिफोरा बुंदों बे जाबाय मा UPPL जों बानायजानाय मोनसे प्रक्सि बेबायदि बुंदों माने बिसोरनि मोनसे दालाय आफाद बेबायदि बुंनो नाजादों बिदिब्ला मोनसे बाथ्राया जाबाय जारिमिना फिन रिपिट मैयाथ' बुंदों नोंथांमोना खोनादों जानांगौ निउसफोराव जे जारिमिन सुजुबाय नाथाय बे जि जारिमिन आं ओरैसो बुंगोन जों बर'फोरा अरायबो कपि पेस्टनि जि जारिमिन सुजुबोदों बेनो फिन जाफिनदों होननानै बुंगोन खारन आं मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों दैदेनगिरि बिथांमोननि गेजेराव जे दा जि गोदान आफाद दादों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोननि गेजेराव माने एसे जइन जायैखौ आं नुदों आरो बुंनो हाया फिउचाराव बिसोर खौसेबो जानो हागौ खारन बर'नि मोनबा आफादखौ नोंथाङा बुंनो हाया निर्दिष्ट भाबै जेबो फिक्स दाथिनानै बुंनो हाया फिउचाराव बिसोरो नांलायदोंबाबो खौसेबो जानो हागौ एबा खौसे दंमोन गावनोबो हागौ जेबो बुंनो हाया बे जाबाय बर'नि मोनसे जारिमिन मोनसे DNA-आवनो हाबना थानाय बायदि बेबायदि जाथाया जाबोखादों लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना बुंदों बेनि आन्दोआव सोर दं सोर थानो हागौ मा बेनि जि टारगेट मेन जि उद्देश्य थांखि बे मा 2025 मायथाइनि जि इलेक्सन बे इलेक्सना बेनि टारगेट मा भट बेंक पलिटिक्स बे
नोंथांमोना कमेन्ट लिरनो दाबाव थारैनो बेनि रियेलिटिया मा बै रियेलिटिखौ नोंथांमोना मिथिनानै मा खालामनांगोन बेखौबो नोंथांमोना कमेन्ट लिरदो सोरनि मोनसे खैसार दङ ना बियो जास्ट फर इलेक्शन पारपसनि थाखाय ना NDFB नि गासै जेंना जेंसिखौ सल्भ खालामनो थाखाय थारैनो बेखौ दामारदों आरो बेखौ दानायनि गुबै जाहोनखौ नोंथांमोना सालिजारि नायनानै कमेन्ट लिरनो दाबाव लोगोफोर नोंथांमोननियाव जोबोद गिदिर गिदिर कुइसन हगारनानै होबाय बेनि आन्दायाव सोर दङ दासिम जाखिनि माने खौरां ओंखारनानै फैदों बेबादिबाथ' बे जाहैबाय मा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जि स्टेटास बेखौ इसे दुर्बल खालामनो थाखाय एबा बिसोरनि जि इनफ्लुएन्स बेखौ बांनायनिफ्राय इसे होबथानो थाखायसो बेखौ बानायदों बेबायदि सोरबा सोरबा बुङो सोरबा ओरैबायदि बुंदों मा बे जाबाय जास्ट माने गावसोरनि जि आगोलनि जि गोरोबलायि बेखौ दिन्थिनो नाजादों मानोना आगोलबो मोनब्रै टुक्रा जादों आरो दाबो फिन माने गावलांनायखौ दिन्थिनो नाजादों आं बेबायदिबो माने मानसिफोरखौ बुंनाय खोनादों आरो बेजों लोगोसे बेल' नङा बेवहाय थारैनो मोनसे गिनाय फैदों जेनेबा UPPL नो मोनसे गिनाय फैदों ओरैबायदि बुंनो नागिरो BPF नि मानसिफोरा जे UPPL नो मोनसे गिनाय फैदों जिहेतु इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि लेमग्लायनाय एसे BPF निथिं बांसिन नालाय जिहेतु माने बिसोरनि जि इनफ्लुएन्स बांनो हमदों बिनिखायनो बिसोरखौ दुर्बल खालामनो थाखाय माने गोदो गोदायनि जि टेक्टिक्स बेखौनो इउज खालामदों नोंथांमोना जारिमिनाव जुदि नायोबा नुगोन बेबायदि खायसे बिथिंखौ फेजेननो थाखाय दुर्बल खालामनो थाखाय एखे मुवानिनो बा एखे बिथिंनिनो सेम बिथिंखौनो एसे अपोजिट स्टाइलाव कपि पेस्ट महराव बानायनानै इउटिलाइज खालामबोदों आरो बेबायदि फेजेनबोदों बेबायदिबो नोंथांमोना जारिमिनाव नुगोन जानो हागौ बेबायदिनो खालामदों खोमा आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौनो बुं बे आफादा थारैनो NDFB नि जेंना जेंसिखौ सल्भ खालामनो हागोन ना हाया नोंथांमोना बेखौबो बुं मा बिथांमोना पलिटिकेल टारगेटजों इनफ्लुएन्स जानानै बे आफादखौ दादों बा बे जि आफाद बे आफाद दानायनि जि गुबै उद्देश्य बे जाबाय मा राजनितिक लाभालाभ बेफोरखौ नोंथांमोना सालिजारि नायनानै बुंदो नोंथांमोना मा कमेन्ट्स लिरनो हायो बेथ' गासैबो स्पेकुलेसनसो ना गासैबो आइडिया खालामनाय साननायसो आंनि साननायसो आंनि खोनानायखौ नुनायखौ जायनो जेबो बुंबानोथ' सैथो जाजोबो नालाय लोगोफोर नोंथांमोननि जुदि जेनुइन जुदि रिपर्ट दंबा जेनुइन जुदि इनफरमेसन दंबा जेनुइन जुदि इनफरमेसन दंबा बेखौ नोंथांमोना खिन्था कमेन्ट्स लिर पाब्लिकनो बुजाय थारैनो आंथ' बांसिन राजखान्थिखौनो नुदों बेवहाय बे मोनसे राजखान्थियारि मोनसे माने मावनो गोनां मोनसे दायित्व बेबायदिबो आं नुहुरदों स' सोरबाथ' देरहाथारनांगोन ना देरहानो थाखायथ' माबा मोनसे प्लेनिं बानायनांगोन जाय प्लेनिङा गावसोरनिबो लाब जाबाय आरो जातिनिबो लाब जाबाय बेबायदि स्टाइलाव मावनाय नामा बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स लिरदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स NDFB हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने साब्रै साबासो गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दलिय अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा NDFB नि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि NDFB नि इस्युखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ NDFB नि जि फर्स एक्स NDFB नि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेवखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै एक्स NDFB दिनैसिमहालागै माने पुनर्संस्थापन मोनाखै लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनाखै जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेफोराव उइथड्र खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स NDFB नि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स NDFB एसोसिएसन वेलफेयार एसोसिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय
बेवहाय जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मोसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों बिबान होदों। बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि, एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि। बिनिफ्राय जोंहा माने बिनवेल वारि डब्लिउ बिलिपटि होनना बुङो, बिथाङा लेङाइ आफादगिरि। बिथिंजाय सेक्रेटारि दङ जोंहा बिके अलंबार, अजय भब्रा आरो अबिराम बसुमतारी, अनजालु। बिनिफ्राय जोंहा फाइनेन्स सेक्रेटारि दङ लकनाथ नार्जारि। बेबायदिनो जों गासै 30सा सुबुंखौ लानानै जोङो बेखौ फुल फ्लेजेड जोङो बडि जोङो दानानै लानो हाबाय बा आफाद जों दानानै लानो हाबाय। आरो दा बे खम समनि गेजेरावनो दा बावैनो जेसेबांखिनि जोंहा जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौबो जों दाफुंनायनि थाखाय दिनै माने थांखि लानाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय।